आथिखालनि जाखांफुहांनाय जेन जेटनि सोमावसारनायाव राजखान्थिनि गाब फुननानै हेंथा होनो दासान नङाब्ला नोंथाङा जेन जेटनि दाहारजों बुखार जानोबो हागौ बेयो रोखा। नंगौ बे समाव जों बुंनांगोन दि आथिखालनि लाइमोनफोरनि जाखांफुहांनाय लाइमोनफोरनि सोमावसारनाय जाबादि हारिनि अलखद समाव जाबायदि गोख्रों सोमावसारनाय बे जेन जेटनि सोमावसारनाया साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाफोरनि गोसोआव हाबनानै अलखदनि समाव बे समाव गोहो होदों। अलखदनि समाव बर' हारिनि अलखदनि समाव खैफोदनि समाव जेन जेटनि सोमावसारनाया गोबां गोहोम गोग्लैदों। रायजो राजाफोरखौबो खना खनलाबो बे समाव सांग्रांथि लाबोदों होननानै जोङो बुंनांगोन। थिग बेबायदिनो बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे गागि जाखांफुहांनाय फरायफुनाय सासे फरायसानि गोख्रों राव। बे लाइमोना गोदोनि लाइमोन नङा, गोदोनि बायदि लाइमोन नङा एबा गोदोनि लाइमोन नङा। बे लाइमोना दानि 2025 मायथाइनि लाइमोन। गोख्रों बाथ्रा बुबुल बर' बिथांनि मोनसे गोख्रों बाथ्रा। जोंनियाव ना गिनाय दं ना सोरखौबा लानानै राजखान्थिनि षड़यन्त्र दं। बुबुल बर' जेन जेट। नंगौ बे समाव बुबुल बर' बिथांनि जाबायदि गोख्रों बाथ्रा बुंनाय, जा हारिनि अलखद, जा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै बे समाव गोख्रों हेंथा खालामनानै गसंथानाय सासे लाइमोन जाखांफुनाय दैदेनगिरि होनना बुंबा बाबुल बर'। आरो बे बाबुल बर'आनो दिनैनि बे जेन जेटनि सोमावसारनायखौ गोख्रोङै थोंजोङै बर' हारिखौ खैफोदनिफ्राय फोथांना लाखिनो थाखाय बे समाव सोमावसारदों। बाबुल बर'नि दैदेननाय एबा ट्राइबेल माहारिनि गोबां रोजा रोजा लाख लाख फरायसाफोरा दिनैनि समाव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनानै एबा एसटि होनो नागिरनायनि थांखिखौ हेंथा होनो थाखाय ओंखारनो साखाफारा जाना दं। लोगोसे जेन जेटनि सोमावसारनाया बे समाव जोबनानै थाङाखै। मोनद' हारिनो जुदि एसटि होमारोब्ला बेनि एबा होनो थांखि लानायखौ फिन आरोबाव जुदि दिखांबावोब्ला बेनि सायाव गोख्रों सोमावसारनायखौबो बे समाव बाथ्रा बुंदो एबा गोख्रों सोमावसारनो थाखाय थांखि लानानै दं। बे समाव बुंनांगोन दि गोबां राजखान्थिनि आगसि आगदा थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा आथिखालनि जा जेन जेटनि सोमावसारनाय, आथिखालनि जाखांफुहांनाय जा फरायसाफोरनि सोमावसारनाय बेखौ लानानै गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि गाब फुननानै बेखौ फोजोबनायनि थांखि लादों। नाथाय सांग्रां जा। आथिखालनि जाखांफुहांनाय लाइमोनफोरनि सोमावसारनायखौ जुदि राजखान्थिनि गाब होनना सोरबाफोर जुदि हेंथा होनो नागिरदोंब्ला बे हेंथायाव एबा हेंथा होग्रा जाय सोद्रोमा, जाय राजखान्थिनि मेजेमखौ जानानै रंजागासिनो दं, बिथांमोना सांग्रां जानाया मोजां। मानो होनना बुङोब्ला आथिखालनि लाइमोनफ्रा गोदोनि बायदि लाइमोन नङा। बे लाइमोनफ्रा 2025 मायथाइनि लाइमोनसो होननानै बे समाव गोख्रों बे समाव फिनजाथाय होदों बुबुल बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि जा लाइमोनफोरनि सोमावसारनायनि थांखि आरो बिथांमोननि गोजोर नोजोर बर' हारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय माबायदि सोमावसारनायनि गुदुं गुदुं बाथ्रा बुंदों जों बुबुल बर' बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि। जोंनि फरायफुबाय थानाय लाइमोन, बे लाइमोना गोदो गोदायनि लाइमोन नङा। बेयो 2025नि बियो लाइमोन, 2025नि बियो फरायसा। बे फरायसा हिसाबै जोङो सोमावसारनायखौ माखासे राजनितिक दैदेनगिरिफोरा, माखासे जि राजनितिकजों थाफाग्रा मानसिफोरा, माखासे जि हारिखौ मोजां मोनि मानसिफोरा, सुबुंफोरा, बिथांमोना राजनितिकनि गाब होनो नागिरदों आरो षड़यन्त्र खालामनानै माबा माबि बुखिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आं बिथांमोनखौ थोंजोङैनो बुंदों, जोंनियाव ना गिनाय दङ, जोंनियाव ना सोरखौबा लानानै राजनितिकनि षड़यन्त्र दङ। आं बिथांमोनखौ बुंदों। जोङो बुंदों फरायसा हिसाबै जोङो बिग्रायनो जोङो फैदों। हारिनि अलखद समाव जोङो गसंदों। बे समाव नोंथांमोना राजनितिकनि गाब होनायखौ गोजानाव दोननांगौ। बेयाव सोरबा आबसु, सोरबा उमुक, सोरबा इउपिपिएल बेयाव सोंखारिनायनि जेबो बेयाव दरखार गैया। आं थोंजोङैनो बुंदों। जोङो बुंदों जोंनि सोमावसारनाया सोरबा हाग्रामा महिलारि सारनि बेरेखायै सोमावसारनाय, बियो माब्लाबो जोङो बेखिनि बाथ्राखौ जों माब्लाबो जों बुङाखै। जोङो बुंदों हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बुंदों दि एनअसिखौ मानि थाखाय हरनाय, बिनि थाखायसो बिनि बिरुद्धै जों बिग्रायनाय जादों। नट अनलि हाग्रामा सारनि बिरुद्धे गोबां बेयाव राजनितिक दैदेनगिरिफोर दङ, जायफोर मन्त्रि दङ, जायफोर एमएलए दङ, बिथांमोननि बिरुद्धैबो जोंनि बिग्रायनाया सोलिगासिनो दङ। आरो पार्लियामेन्टआव जोंहा सानै एमपि दङ। दा बिथांमोननि बेरेखायैबो जोंनि बिग्रायनाया जोंहा सोलिगासिनो दङ। दा बेयाव मा राजनितिकनि मा गाब होनानै बे बुस्थुखौ दि लिंकेज खालामनानै माबायदि उमुक
बेबायदि सोंखारिलायबाय थानाय जादों। बे बुस्थुआ जानो नाङा। दा बे बेलायाव बिथांमोना जि जोंखौ फरायसाखौ राजनितिक गाब होनानै माबा मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र जुदि खालामनो जुदि सानोब्ला बिनि गोजानाव थानांगौ। बेखिनि बाथ्राखौसो जों बुंबाय थादों। आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि बुजियाब्ला स्टुडेन्टनि सोमावसारनायखौ जोङो गोख्रोङै जोङो लांबाय थागोन। हिउज गेदारिं जागोन बेयाव। लाख लाख फरायसाया दिनै दैदेननो बिग्रायनो थाखाय दिनै फैनो थाखाय राजि। बिथांमोना मानो बुजियाखै? बेयाव राजनितिकआ माब्लाबो गिबिसिन जानो हाया। जाति पास जागोन, हारि पास जागोन, बिनि उनावसो राजनितिकआ जागोन। बेखिनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों। जातिया साननांगोन, रायजो राजा बिथांमोनाबो साननांगोन, लाइमोन बिथांमोनाबो साननांगोन। उन्दुबाय थायोब्ला जानाय नङा। रायजो समाजाव थानानै बबेबा मोनसे जायगायाव थानानै बिथांमोना ससियेल मिडियायाव सोंखारिबाय थाबा जानाय नङा। थोंजोङैनो आं बुंदों, थोंजोङैनो आं बिथांमोनखौ आं बुंदों। जोङो रावबो राजनितिकनि थुनज्लायनायाव फैयाखै, सोरबा माहारियारि आफादनि थुनज्लायनायाव फैयाखै। जोङो फैदों, जोङो हारि माहारिनि थामोनथारो रैखाथिखौ लाखिनो थाखायसो फरायसा हिसाबै बेयाव बिग्रायदों।